Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिक्सार बड इडुकेसनाव बयखौबो बरायहरबाय नै ओंखाम जानो नागिरदों आरो जोंहा नै दिनै देवबार बाजार ना दिनै अमा बेदरजों बेलाथि ओंख्रि संदों नै नोंथांमोना नायदो ओंखाम जालाबायनाय दिनै ब्लग भिडिअ लानोसै ओइ मानसि सारायाव लाना नै खुरै हायजोबबाय नै खुरैसे नैबे माबानि जोंहा नै फोथायसार गोरा सरगियार दंफैयो बाजैनि फिसाला आलासि महरै नै खुरैयाव खुरैसे हायजोबबाय नै आरो दानि बावै सेरेबजों दरनैसो जाबाय ओमफ्राय नै ओरैजा बेखौ बोखारलाय गामिनि थाखाय दोनबावबाय नै टिफिन गिदिरजों टिफिनसे ओमफ्राय नै दहाय साननि अनलाजों बयलार दंबावोसो नै अनलाजों बयलार हरदों अनलाजों बयलारा एसे आंबो जागोन नोंबो जागोन नोंबो जामाथारगोनसो होनबा बेदराबो आयौ बेदराबो डेन्जार खार नै आयौ नै बेदरखौ जाग्रोना खिथासैलां आं गाइसमोनना गोथावखा मोनजाफेरै बायदि जानाया आजा दिनैनि ब्लग भिडिअआ आलां फालां खालामलाबायबाय आरो जानला मोनला हासुनो लेब्राजों गथ'आ हासुनो ओंखारनो थांबायलै हासुना फै दै थाबनो दै आजा दा जानो अमा बेदरफ्रा नै डेन्जार नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा खोथायानो गैया मोनसे मोननै माने दरसे दरनै Orang kita buna, mereka cendur hongkona sebenarnya, bantu ke jangan tangan aku. Hasukang ba? Orang kita, sini ya. Menang sudah sendiri. Sendiri kau ya, pokok ba. Laut silakan dong, sematang nada. Sematang nada bu. Tonton nasi madang kaya. Tonton nasi boleh kau bedak ni dang. Pokok ba. Bedan jauh dang macam ni. Ija nol Nol. Urdadan. No, urdadan. Kilana urdadan. Kilana urdadan. Tang jatra nasi berapa ni juga. Hai, ane mana tadi mana nulai? Jadi lengga. Hai, ane mana tadi mana nulai? Saya dengan tadi man. Hai, ane mana tadi mana hendak? Hai, tadi mana man? Jeng mam zadang. Dengan zadang. Zadang, gua san dua sannya. Zadang bola dua sannya lah. Zebra Tanggung. Nur sangse. Zaza makasih. Apa pun lebar, mau sangsinya. Hah? Đơn này cầm đơn này cả. Mà chẳng xin nào. Cảm ơn được. Hả? Mới ra con. Ra bài. Ê, thật sự có được xin lên nữa. Vùng ba, yêu cầm lại cái lăng thôi. Ê mà siêu gì đấy, mà siêu ấy không phải mà siêu mà bé bắt thằng mình siêu. Rồi đấy là mà siêu. Bây giờ khán giả xin lên này guys. आरो लोगोफोर फैगासिनो दं शिवरात्रि फुजा बे शिवरात्रि फुजायाव मोजां ब्लग भिडिअ मोजां बानायबावगोन नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दा बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना मिथिसार बड इडुकेसनखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो ब्लग भिडिअ आलां फालां जालाबायबाय जानला मोनलासो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन